खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै बिटिआरनि दफा बायदियै एक्स-एनडिबिफोरनो होनो गोनां रिहेबिलिटेसनखौ बिटिआरनि बायजोआव थानाय जेरैहाय बिश्वनाथ धेमाजि गलाघाट कार्बि आलं बायदि जिल्लाफोराव थानाय बारग' एनडिबिफोरनो होनो गोनां रिहेबिलिटेसनखौ होला नामा बे मोनसे गिदिर सोंलुआ सिखारदों थालांनाय माखासे बिटिआरनि बायजोआव थानाय बारग' एनडिबिफोरनि खुगानिफ्राय थारैनो बारग' एनडिबिफोरनो रिहेबिलिटेसनखौ खोन्दो मोनथाम होनाय जाबाय थेवब्लाबो थालांबावबाय बिटिआरनि बायजोआव गोबां बारग' एनडिबिफोरा जाउनाव गोबां रोखोमनि सोंथिफोरा सिखारदों बिथांमोननि खुगानिफ्राय बिटिआरआव भट तालिका गैयैखाय होनाय जाला नामा बे मोनसे गिदिर सोंथि नांगौआव बाहायथ'नो थाखायल' जोंखौ सोद्रोमा हिसाबै दोनदोंमोन नामा बेबो मोनसे गिदिर सोंलु बिटिआर ओनसोलाव ओरैनो उन्दुना थानायफोरासो मोनदों नाथाय खस्थ' खालामनाय सैसोनाय बिटिआरनि बायजोआव थानाय आलादा बर' रायजो नागिरनायाव गावखौनो बावसोमनाय गोबां बारग' एनडिबिफोरा बे अनसुंथाइखौ मोनैयाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बिटिआरआव भटनि मुलाम्फानि थाखायल' होजोब्बाय नामा बिटिआरनि बायजोनि बारग' एनडिबिफोरा बिटिआरआव भट तालिका गैयैनि थाखायनो गालांबाय नामा बे मोनसे बिथांमोननिफ्राय गिदिर सोंलु जाय दैदेनगिरिफोरा बिबान मोनदों सालिजारि नायबिजिरनानै थालांनाय साफ्रोमनोबो मावना होनो खावलायदों बिथांमोना आथिखालाव जोंनि बर' सुबुंफोरा गुबुन रायजो बेंगालर चेन्नाइ तामिलनाडु केरेला बायदि बायदि गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै आन्दायना थाहैनाय गोमानाय बायदि खौरांफोरखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो स्क्रिनाव नुनाय बिथाङा क'क्राझार जिल्ला कारिगाव सियामसिंकेला गामिनि थागिबि चक्र बसुमतारी होनना मोनथिनो मोन्दों थांनाय 12 अक्ट'आव खामानि मावनो बेंगालरसिम थांदोंमोन बेंगालर सहैनानै रुमनिफ्राय ओंखाम जानो होनना ओंखारलांदोंमोन नाथाय लोगोफोरजों आन्दायलायनानै दिनैसिमबो नागिरना मोनाखै होनना मोनथिनो मोन्दों बेंगालराव सोरबाफोर स्क्रिनाव होनाय चक्र बसुमतारीखौ नुसनबायोब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा थान्दै मेलाव एबसुनि गोजाम दैदेनगिरिफोरखौ बिदाय होनानै गोदान दैदेनगिरिफोरखौ बरायना लानायनि हाबाफारि दंमोन बेनि अनगायैबो बर' बिमा गौथुमनि सायाव सावरायनो गोनां दंमोन बर' पिपल क'अर्डिनेशन कमिटिनि सायाव सावरायनांगौ दंमोन बेफोर आयदाफोरखौ समनि आंखालाव दान मोनसेनि थाखाय दोनथ'नो गोनां जाबाय होनना फोरमायदों मेरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिफिन बर'आ मेरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया मैया जोबनानै थांबाय हांख्रायजानाय बादिनो मेरु नखर मन्त्रि अमित शाहया मैया फैनानै थांबाय मेरुनि नखर मन्त्रि अमित शाहया बड'लेण्डआव फैनानै बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजानाय मावफुंजायैनि सायाव आरो आद्रा थानाय मावफुंनो गोनां दफाफोरखौ थाबैनो मावफुंना होनायनि खोथा होलांदों होनना बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंनायखौ नुनो मोन्दों एनडिबिनि केस उइथड्रखौ लानानै मिरु नखर मन्थ्रिजों गोथौवै सावरायलायनाय जादों होनना फोरमायदों सीएम प्रमद बर'आ एनआइएनि जेसेबां केसफोर दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव रिटार्न खालामनायनि बाथ्रा नखर मन्थ्रिया खोथा होलांदों होनना बुंदों सीएम प्रमद बर'आ बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव जौगानायनि बिथिंखौ लानानै बबेयाव मा जाना दं बबेयाव मा जायाखै बेफोर आयदाफोरनि सायाव नखर मन्थ्रिया मोजाङैनो सावरायलायदों होनना बुंदों सीएम प्रमद बर'आ भारतनि केपिटेल गोदान दिल्लीयाव दोंसे लामा बड'फानि मुं दोननायनि बाथ्राबो बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बे लामाखौ फैगौ 1 मेयाव बड'फानि मुङै दोंसे लामा बेखेवगोन होननानैबो नखर मन्थ्रिया खोथा होलांदों होनना फोरमायदों सीएम प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बड'लेण्डखौ लानानै गोबां बाथ्रा बिथाङा बुंलांबाय बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि गोबां बाथ्राखौ बिथाङा बुंलांबाय बिनि सिगाङावबो बिथाङा गोबांबार बड'लेण्डआव फैबाय आरो जों दायो मिजिंथिदों जे एनडिबिनि केस उइथड्रखौ लानानै जोङो बिथांजों सावरायदोंमोन आरो एनआइएनि केसखिनिखौ बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव रिटार्न खालामनायनि बाथ्राखौ बुंलांबाय जोंनि सिगाङाव आरो अब्लानो केसफोरखौ फोजोबनो हागोन बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जिफोर डेभेलपमेन्टेल बिसय
बबे जिनिसा मा जाना दङ बेखौ खोब मोजाङैनो बिथाङा रायलायलांदों दिनै आङो मिजिंथिदों गुसुं समनि गेजेरावनो जिखिनि जोंहा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाखि पार्ट दङ बियो थाबैनो सुस्रांजागोन बिथाङा दिल्लीनि इन्डियानि केपिटेल दिल्लीयाव माबा मोनसे बर'नि नाम दोननो भारतनि इन्डियानि केपिटेल दिल्लीयाव बिथाङा मोनसे लामा बड'फानि मुङाव जेरै गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि मुङाव नेशनेल केपिटेलाव लामाफोरखौ मुं दोनदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावबो मोनसे लामा मुं दोननो थाखाय बिथाङा फोसावलांदों आरो बे लामाखौ फैगोन 1 मेयावनो बेखेवनायनि खोथाखौ बिथाङा जोंजों रायलायलांदों दा जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना बाथ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौनो जोङो जोंनि आदर्श जोंनि बर' माहारिनि बिफा हिसाबै मानिदों आरो बिथांखौ जोंल' मान होनाय नङा दिनै सारा आसाम रायजो आरो भारत नाङैनो मान होनायनि मोनसे थासारि फैदों मानोना बिथाङा गोग्लैसोनाय बर' हारिखौ राजखान्थि बिथिङाव समाजारि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनायनि मोनसे गोदान मोनसे जांख्रिथाय लाबोनायजों लोगोसे हारि माहारिफोरजों बोरैहाय एखे मोनसे थासारियाव थांनानै थानो हायो गोबां पजिटिभ खामानिफोरखौ